लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनो थाबावबाय। दायो आं मैया मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन ना, मानो होनोबा जोंना सुइस गेटआ माने होनोबा गिदिर जायो नालाय। ओमफ्राय दा बे सुइस गेटआ नैबेनो आरोना, नोंथांमोना नायनानै लानो हागोन आरोना। नैबे दैयानो माने फुरा खर'जों देरहैयो आरोना। बे फुरा देरहैनायनि थाखायनो माने दैज्लाङाव माबा मोसौ खानो बिराद दिगदार जायो आरोना। दैज्लां फैबाथाय, ओंखायनो दैज्लां फैबाथाय जा दाफैथ' दाफैथ' मोनलायलायखायो आङो। दा नोंथांमोना नायनो हागोन आरोना। दाखालि बायनाया जाहैबाय नैबेनो आरोना, नै बेयावनो बिराद गुवार बायदोंमोन आरो नै बे बायनायनि थाखायनो। ओमफ्राय दा बे माथावरि बायनायनि थाखाय सुइस गेटखौ दाखालि हगारदोंमोन, ओमफ्राय रानजोबनायखाय खर'आव खाजादोंमोन आरोना। ओमफ्राय दा बेनि थाखायनो खाजानायनि थाखायनो ओमफ्राय दा एसेबाबो आं भिडिअ क्लिपखौ देखायबाय आरोना। नोंथांमोना दा मैयानि भिडिअआव मानो होनबा सुइस गेटखौलाय मानोथो देखायाखै मायाखै सानगोन आरोना। बेनि थाखायनो आं दा सुइस गेटखौ देखायनाय जाबाय आरोना। बे अखा हानानै दै देरनानै बायनाया नैबेनो जाहैबाय माथावरि बिराद गुवार बायखादों आरोना। दा नैबेनि दैजोंनो माखासे बै गामिफोरना गायो नालाय, बेलेग बेलेग गामिना बे दैखौ लांनानै गायो। बेनि थाखायनो दा नैबे सुइस गेटखौ मानो होनोबा दैज्लां फैबा थेनो गोनां जायो आरोना। ओमफ्राय बे सुइस गेट एरियानि जाखिनि जोंनि गामि दं आरोना, बे गामिया माने दैज्लां फैयोबा बिराद खस्थ' जायो आरोना। मोसौ खानाय मानायाव खस्थ' मोननायनि थाखायनो जोंहा माने दैज्लांखौ दाफैथ' सानो आरोना। बे दैया जोंनि थाखाय बिराद प्रब्लेम खालामना होयो आरोना। दैज्लां फैबा मोसौ खानो माने दिगदार जायो आरोना। ओमफ्राय दा सुइस गेटआबो बेनो जोंनि खाथियानो जायो आरोना। सुइस गेटआ बैनो आरोना, नै सुइस गेटआ बैनो। बे सुइस गेटनि थाखायनो बिराद प्रब्लेमखा जोंहा आरो। मोसौ खानायाव बिराद दिगदार जा, दैज्लां फैबाथाय मोसौफ्रानो अबाव खागोन अबाव मागोन मोनलायलायो आरोना बे दैनि थाखाय। दा बे दैया गैयामोनबालाय जों खर'आव खाजागौमोन आरोना। दा खर'आवथ' खानो हानायनि जेबो बेब'स्था थाला। दा मानो होनोबा माइ गायगोन माखासेखौ, आरो बे माइ गायनायनि जाखिनि बे बायह्रा थायोना, बे दै लोमजोबनाय जायो नालाय बे दैयानो। बेनि थाखायनो जों दा उफाय गैया माथो खालामनो, नै बेफोर माने नैबे माथावरिफ्रावनो उनफ्राव नै खानो गोनां जायो आरोना। देनांहाय माइ गायजोबथारबाथ' उफाय गैया, बेफोरावनो खानो गोनां जायो। गांसोआथ' गैखाया, मानो होनोबा मोनखाया दैज्लांफ्राव। दा दुब्लि लांदां लांदांफ्राव दा एसे थाबाबो दा माइ गायजोबबाथाय मोननाय नंला आरोना। नै बेफोरखौबो दा एवजोबखाबायानो, नै गायनोथ' बारा गोबाव गैखाला, खोथिया दा जौवाखै नालाय। दा खोथिया जौबाथाय बे गायजोबबाथाय सेस मोसौ खानो मानो दिगदार जानोसै, माइ खोथिया जाबाबो दाय जानोसै। आरो बे माइ गायखांनानै आरो माइ जाबावबाथाय बिराद दिगदार, नांलायलायनाय बायदिसिना मोसौ लांलायलायनाय माने जानो नागिरलायो आरोना। बेनि थाखायनो बिराद खस्थ' मोनखायो आरोना। मोसौ थाबाबो जारला, मोसौ गैयाबाबो बिराद प्रब्लेम जायो आरोना। मानो होनोबा एवनानै जाग्राफ्रा मोसौजोंसो एवनानै जायो। दा कय एकजनावथ' मानो होनबा गारि ट्रेक्टरफोरबो थाजोबा नालाय, दा मोसौखौ उफाय गैया लानो गोनां जायो। बेनि थाखायनो दा जोंहा उफाय गैया, मोसौखौबो गांसो गोनां नायनानै खानो गोनां जायो। ओमफ्राय दा नैबे जाखिनि नैबे माइ गायजोबनानै नैबे दख्ला थायोना, बेबो फुरा माने आगोल समाव बेलाव बायोमोन आरोना, दा एसे खम जाबाय। ओमफ्राय दा बावहाय माखासे खानो गोनां जायो आरोना। नैबे दैज्लां माइ गायजोबथारबा बेहाय उफाय गैया खानानै, ओमफ्राय बेबो रानजोबबाथाय नैबे गांसोआ अरस' अरस' माने खिलिस्लाबनो हाला नालाय, दा रानलांनाय माखासे नैबे दैनि बाहागोआव खानाय जायो आरोना। नैबे दा नैबे दै दङना, नैबे दैया माखासे फुरा बेहाय जमा जाखायो। ओमफ्राय दा बे दैया रानो आरोना एसे एसे, दा नै सान्दुं गोसाबाथाय रानगोन, ओमफ्राय दा बेहाय खाजागोन आरो। ओमफ्राय बे अखा हाबाथाय फुरा बे लोमबाथाय उफाय गैयाबाबो खाजाला आरोना। बेनि थाखायनो दिगदार मोनो आरोना जोंनिथिंजाय मोसौ खानाय मानाय। दैज्लां फैबाथाय फुरा बाहाय माने बै साइड साइडआव खाजाजोबो आरोना। बै साइड साइडआव खाजाबाथाय ओमफ्राय बे गांसोआथ' दा दङ नालाय, दा नैबे दैज्लां समाव जाथारबाथाय माने मोसौफ्रा बयनिबो अबाव खागोन अबाव मागोन बावनो दोनफैलाजोबो खाफैयो। बेनि थाखायनो दा गांसोआबो बाहायबो थाबाय थाया नालाय, बिराद प्रब्लेम जायो आरो जोंहा। दाथ' माइ गायाखै नालाय बारा, ओंखायनो दा दुब्लिफ्रावबो मानो होनोबा खासाब जाबावो आरोना। दा नैबे माइ गायजोबथारबाथाय उफाय गैया, मानो होनोबा जोङो दस्रायावबाबो नोङो लांनो हाला, गोजानावबाबो माइ गायखानाय जेरावबो। दा बेनि थाखायनो उफाय गैया, खाथि खालानि बिदि माथावरि फिसा फिसायावनो दोननो गोनां जायो आरोना। बिराद जारला जाखायो आरो। दायो मोसौखौ खाखांबाय, ओमफ्राय आं दायो थांफिनसै आरोना न'आव। दा उफाय गैया, नैबावनो खालाबायथ'नानै गालांनांबाय। दा माथो खालामनो आरो, नैबाव बे माथावरिनि दह्लायावनो आं खिथानायाव खाबाय, दहाय एसे खिथादोंमोन आं भिडिअखौ। ओमफ्राय दा बेयावनो खालाबायबाय आरोना, उफाय गैया माथो खालामनो आरो। दा दैज्लां जाथारबाथ' माथो खालामनो, बेयावनो एसे एनै गांसो गोनाङाव खाथ'नोसैलाय, माथो खालामनो। दैज्लां बारग' जासेयाथ' उफाय गैखाला, गांसोआबो थाबाय थाखाया नालाय। दा गांसोआ जेरावखि जाया माने दैज्लां समबाथाय माने प्रब्लेम जायो आरोना। बे प्रब्लेमनि थाखायनो दा उफाय गैया। नै दा आं बैहायनो खादों, नै नोंथांमोना नायनो हागोन आरोना। दा नैबावनो खाबाय आं, नै दा बे एसे गुवार जायो। ओमफ्राय बे दै लोमजोबबाथाय बेबो दै अखा हानानै खाजाखाया आरोना। दा एसे खाजायो, दा आं बेनि थाखायनो नै लाबाय नैबे माथावरियानो आरोना। दाखालि बायनायाबो बायनायानो नैबे बायदों आरोना। दा नायदो नै दैया बिराद गिदिर जायो बे दैया, बेनि थाखायनो प्रब्लेम आरोना। दा नायनो हागोन नै माने नै बे। सुइस गेटबो सुइस गेटआ आरोना। बेयावनो दा उफाय गैया, दा आं दिनै सुइस गेटथिं खाफैबाय आरोना।